Ani kapag ni dalam Jadi keren-keren saja. Jadi lokasi kita mana sih kita di lokasi kita. Tidak. Komadi kapag Kai top sumno tui tongnai sumno hamari dui tongnai no sango hambai ro te tiyo do to taku haide do no bohai no siri supra Yesus Kristo ni mungui amdo no ani no khungni ngui khapsama sibai karo ani ke ngasep watei patei ông hay này khang cái sừng nóc xí xí coplo lại ya, mo hay jora ông phân xí ni mo thani samang ông khác, mà người này joto wa sop lại sừng phải lấy kia, sung tani to job thani bo bebak sar lại kia, tây tao cái nó main nóc lại mà nè, nó không, cái tao nó yak lại mà nè, cái sừng khá lóc lại cái ham cái sừng
खालायनाय दङ बनि बागै गलाय गलाय के खाकसाङो जतना हामबाय रो तै सिनि जायति गुस्तिरो हासाल हासाल नि फायनाय रो बाहाय दं आसो वातै पातैनि जरावबो गलाय के कस्त ओंखानो आं जों माजा गैनाय हनै बुखा दंमा बाय सबाय बेजाखा बरं गलाय के खाकसाङैया जतनि थारियो हामबाय रो तै आं जतनि थानि कबम नारगो दिनै नावताल हालायमानियाव जों थाव फैया फानो बिसा रुबा लायजाखा जालायलायजानै जों जत माइ जालायनाय नायनाया जतनि थानि कबम जावो तै दाबोखे नाव थांमानि दि थांसिनाय आसले आनि लाइफता आंखे एमलेस हाइसलाय कुनु मोनसे प्लेनिं खरै इनखे आसो हासाल के प्लेनिं खायै ओमहाय के तुमा खायमानाय जाता ओमहाय आनि गियान बखरै सिखलाय माने आसो कुनु ओसेवा सबिया बहायजार बरस खलाय एमलेस हाइदा हायबना आं यानियाराव थांखा सवासुबिरे थांखा आंखे तेसिनि मथाराव ते सवासुबिरो मा सबनि यासारनानि दिगिसियानि बखा फायखा हाब्रौखे आं उनाव तामनायनि नामखा बहाय आनि बखा फायखा एक्चुअली आनि निजेनि बागैले तामक सासि प्रस्तुत करि हायदा बहाय इनखे आसले उनाव तामनानि कुनो उम करै प्रस्तुत करै ता रेडि करै नाममानि के जों सवासुबिनि बागै फनो जों नाव तामनानि ताबुले नांला फायखा आनि बखा फायखा हायके आमो हठाৎ साहि हमने हायसि क्लायता कोनो प्लेनिं क्रै बहायके क्लायमानि ओंखा तै अमो हायमो सबुं रगमानि ओंखामके ब गायद सिरमानि नंनाय ने आं वन सबुदा तै ओ नब जे क्लायमानि दाबो सुजरा क्लायमानि बाहायनो बेबा गायद सुबामानि अंगो गायदनि फान नैयान काहाके गसै गुनावो याव यासा दैगुनि बिसियो मथानि दाबो फुग्रंनो बहायनानो सुबानाय राव बांमा दङ बुद्धि रंनाय राव दङ बाहाय खालायके जानाय राव बहाय राव दै अमहायखेनो जे खालायमामानि राव गायदनि जारै हायनै आं बेलायके खाकसांगो तै आनि आसामावनो जों गाहामखे गायदनो खुलुमनाय इमानानि आनि नुफुं ते आनि नेक्स्ट जेनेरेसन रक बाहायनो गायदनो खुलुमनाय गाहाम थों होननानै आं बुंसुंगो बुन बागैनो दिनै गायदनि दिनै बुंसुंगो नगमा बिया फारलायखा बाहायनो उनथों ओ नगनो खुलुमनाय राव जे हा कमसाब उनाव कमसाब गायदनो खुलुमनाय उनथों हायनो आं बेलाय खेमजो दाखौ बहायनो सुरि बायजानि होननाय आं अबलानि मुसुकमानि तै बनि बिसियो नक तांमानि बायमानि रक आं किसा सानाय आं आसो रेडि खालायमानिया हायमानि किसा दाक पतर बायमानि न आं उमा सबui दिनै सासेनाय नगले ताबु बायाखौ दगार ताइला नजायाखौ कालाराव मुंबु पुटिं बाय प्राइमार सिमिन सिरजाखौ आं गायतनि थानि अमहाय नै यापनि सिबि सुरि फैयो जिनि सिनत सबाव कोनो मते नगरा यासाद बान्द्र फाखाय जादि बहायके सुरि फैयो गायत खलायखा रखा बेला खें थांसांखा आं नग्र कालाराव नजाया फानान बखा फिसा फानो तंफक यांगियाता जे गोसोजरा खायमामानि बेलाय खें खाकसां बगायत सवामानि होननाय मेनिखे जिनि सिनत सबाय यासादनानि बागैनानि बखाव करमानि बागै इनखे ताबुक जरा जे दाक पतर आनि मैथ मामानि खांखे 23 लाख रगो ताबुक जरा खरस ओंखाना नै आनि अनुमान नका आंनिया खरबो खालायनायनि समनि आनि सैना नारमानि खाताराव बतय फैखा
하이파 조라카 이만이었다 뭐하이 응카 대이 보니 로고 사나니 무속만이케 성 그탄 동란이 너폭 난거 보니 고레스 못하바이 동라이네 난거 울로로부 승넉 땅막 한케 기사 제 কোনো 땅이고 승베라니 넉 땅이고 구탄이 넉 땅이고 대 빌딩 카이마이고 어머노 고문한 무수고 승 고토르케데 땅만어 롱 플래닝 잡케만 고토르케데 땅만어 하이 플래닝 카이게잖아요 비즈니스 시니 크리스티안 로라 고문한 무수입니다 그만이 계속 넉 난다고 넉라이로 비야삭 와이나니 바기다 semua suku mana nung tangma hide sem tangma buhay lo suku mana haipan sem tangkhan ge mani si kisha long planning ki pan rodi tabo asu motor ke tangma ya pan system ke nar ke sa extension play ulo ke bare ro mani jata aste aste om hai ke pan sem khlai ke ma khan ke sa nai ne ya pai tha ko samane musu da 대 사나님네 쓰는 날 안에 거꾸로 보듯이 그런이야 뭐하는가 대 바이트고 뭐하냐 정 저도는 드네 포스터 말라이카는 하이 정제 정노 송라이나이 정 짜라이나이 정 저도 더위 하이가 판나 마이 짜라이 베제 하이네 안 거부